इसोरा दुखुखौ बैसोरनोसो होयो जायबा दुखुखौ सहायनो हायो। सनमान आरो गोग्गानाय बेखौ बिनानै मोना, बेखौ खामायनोसो गोनां जायो। दिनै सोरबा नोंखौ मुगैदोंब्ला, दिनै सोरबा नोंखौ बखिदोंब्ला, नों जेबो दाबुं, नों सिरियैल' था। नों गावनि मावनांगौखौल' मावलांबाय था। जेब्ला नोंनो समा फिन होगोन, बिसोरनि खुगाया गावनो गाव हारसिङै सिरि जानो नांगोन। जोबोर गिदिर मोनसे फेलारा जोबोर गिदिर मोनसे साक्सेसनि दरजाखौ खेवनानै होयो। बेनिखायनो फेलारखौ गिनानै फावसायनो नाङा। जायफोरा फेलारखौ गिनानै फावसायो, साक्सेसआ बैसोरनि गोजानावसो खारो। जायफोरा दिनै चेम्पियन, बैसोरबो सानसे प्लेयारसोमोन। बैसोरनि नाजानायासो बैसोरखौ चेम्पियन बानायदों। दिनै नों जिर', नाथाय बै जिर'नि सिङाव मोनसे चेम्पियन हाबनानै दं, जाय बे मुलुगाव ओंखारबोनानै नोंखौ जिर'निफ्राय हिर' बानायनो थाखाय बाब्राबगासिनो दङ नोंनि गोरबोनि सिङाव। सिमां, थुलुंगा आरो थांखि, बे मोनथामा जुदि नोंनि सिङाव हाबनानै दंब्ला, देरहासारनाया नोंनि आथिं सिङाव खर' गंग्लायनो नांगोन। सुबुंफोरनो गावनि प्लेनखौ दिन्थिनानै टाइम लस खालामनो नाङा। नोंनि रिजाल्टखौ होनानै बैसोरखौ गोमोहाब हो। थांखिया जेसेबां गोरा जागोन, एसेबांनो नों गोख्रों जागोन आरो जेसेबां नों गोख्रों जागोन, एसेबांनो नोंनि थांखिया गोरलै जागोन। बे जिउआवबो बैसोरजोंसो गेलेयो, जायफोरा जिउजों गेलेनो हानाय गोहो दं। नोंबो जुदि नोंनि थांखियाव देरहासार जानो लुबैदोंब्ला, सानफ्रोमबो मिनिनाय खुगाजों खैफोद आरो जेंना जेंसिनो फिन हो। जायफोर सुबुङा जिउनि जेंना जेंसि आरो खैफोदजों जुजिनो हायो, बैसोर सुबुङासो जिउआव देरहासार जानो हायो। बैसोर सुबुङासो मुलुगाव जारिमिन रनसायनानै गालांनो हायो। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला, अन्नानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो लोगोफोरनि गेजेराव जेसेबां हायो एसेबांनो शेयार खालाम। दिनैनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों।